हेलौ गाइसबो नै आं दा बे समाव दंफैयो बावखुंग्रि हाजो गुदियाव लोगोफोर। बैसागुआथ' बारा गोबाव गैला लोगोफोर। नायदो नै बैसागु जानायनि सिगां सिगां बिफां लाइफां जायगाफ्रा माबायदि थायो। जेरैबो माने फुरा साल बागान आरोना। बयबोथ' मिथिखायो जायगाखौ, खिन्थु सोरबा सोरबा गोजाननिफ्रा मिथिया, जाय मिथिया बेफोरनि थाखाय आरोना बे भिडिअ'। आं दा नैबे बावखुंग्रि फेस्टिभेल जाग्रा जायगा खाथियाव साल बागानाव दङ। माने जेब्लानाखि बावखुंग्रि फेस्टिभेल जागोन ना, अब्ला बे नैबे आं जा देखायबाय थानाय लामा, बे लामा सेर सेर बे जथ्थ' ओरै लामा दङ बिसोरो फुरा बे दखान जाजोबगोन आरोना गासिबो। दा नै आंनि खिथुथिंजाय गारि फैगासिनो गंसे हौरै बेरायनो फैग्राफोर जायगा नायफैदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ। एसे दा साल बिलाइआ माबाजोब्बाय आरोना, मा होनो राननानै सिरिजोब्बाय। बारा बैसागु सफैयोबा बिलाइ गोरलै रोदोमसैलाय। बिसोरो बेरायफैदों, बिसोरबो जायगा नायफैलाबायदों। बोथोरा बिराद मोजां ना, सान्दुंबो खरा नङा, अखा दोमैलुलु। दा बिलाइफ्रा नै एकदमबारे सिरिजोब्बाय। बिलाइ गोरलै एकदमबारे रोदोमफिनजोबसिगोन आरोना बैसाग मास सफैयोबा। बिलाइ गोराफ्रा फुरा सिरिजोब्बाय दा। जेब्लानाखि बैसाग मास हाबगोन अब्ला बिलाइ गोरलैजों बैसाग मासाव बिराद मोजां बिफां लाइफां समायना रमायना जाजोबगोन आरोना गासिबो। दा आं बेखिनिखौनो देखायदों लोगोफोर नोंथांमोननो। नोंथांमोना आरो लोगोसे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना लोगोफोर। दा सानसु टाइम, मथा मथि टाइमा खयथा जाखोथाय, मथा मथि 1:01 जाबाय आरोना टाइमा। बेबादियाव बारा मानसिफोर फैया। जेब्लानाखि मथा मथि 3टा 4टा जायो, अब्ला बे टाइमाव माने मानसिफ्रा बिराद होंगो दोंगो गावजों गाव बेरायफैयो आरोना। जेबो गैयाबाबो बे जायगाखौ नायनो बेरायफैयो। माने जायगाया बिराद मोजां, माने साइलेन्ट नालाय बाहाय बयबो बेरायफैयो आरो। आं दा दावखोलांफिनसै। जायगाखौथ' बयबो मिथिखायोआनो। माने बे लामायाव सेस दखान जाजोबगोन आरोना जेब्लानाखि फेस्टिभेल जागोन बैसाग मासनि बावखुंग्रि फेस्टिभेल। देग्लायबो गाजा गोमजायै फैदोलाय लोगोफोर, फेस्टिभेल जाबा गावजों गाव बयबो इन्टारेस्ट लाफैदोलाय। ओइ राभा हिन्जावफोर मैगं नागिरलाबायदों हाग्रायाव। जायगाया एकदम थान्दा आराम आरोना। मैगं नागिरदों राभा हिन्जावफोर। हाग्रा सावना लांदां जाजोब्बाय, बिलाइ गोरान सिरिजोब्बाय बिसोरो। मा मोनबोखो? मैगं ना ना? नाबो दं, मैगं ना। जोंनि लकेलनि राभाफोर बिसोरो ना लायदों जाहैबाय बिसोरो, ओमफ्राय मैगंबो मोनदों ने। बे लामाया सेस दखान जाजोबगोन आरोना लोगोफोर। ओरैबादि लाइटजों समायगोन बे समाव। टटेलि साल बिफांजोब आरोना बिसोर गासिबो। दा नै साल बिलाइया माबायदि जानानै दङ सिरिनानै। लोगोफोर बैसाग मासा सफैथारसै। 1 माससोल'सै नामा। फुरा रेडि जाना थाखादो लोगोफोर। बैसागुआव बावखुंग्रि हाजोआव फुरा गाखोखावनोसैलाय ना, बाज्ल'ब खावथारसैलाय। जायगायाथ' नायनानै लाखादोलाय नै फेस्टिभेल जायैनि सिगां माबायदि जानानै थायो, आरो जेब्लानाखि फेस्टिभेल जायो अब्ला माबायदि जायो, जायगाखौ नायनानै लाजोबखादो।
दा बर्थमान बेबादि जानानै दङ। जेब्ला बावखुंग्रि फेस्टिभेल जागोन ना अब्ला गावजों गाव होंगो दोंगो बे लामाया दखान खि दखान मानसि खि मानसि लाइट सान हर जागोन आरो ना। होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर बाय।